खुलुमबाय गासै नायगिरि लोगो नोंथांमोना नुनो मोनदों नैबे आंनि ड्रागन अर्गानिक ड्रागन आबादनि बिबार बारफुनाय नुथाय। बेफोर बिबारा दा मोनाबिलियाव गेवसारसिगोन आरो थ' बियो जोंनिया एप्रिलनि लास्ट मेनि फार्स्ट उइकनिफ्राय बारजेननो लायो जोंनि आसामाव आरो आं नैबे बजालि डिस्ट्रिक्टनिफ्राय देखायबाय दङ दा। बेफोर आंना गासै बे ड्रागन बागान बोसोर मोनथाम जाबाय बेनि बैसोआ। थ' बेवहाय गासै 40टा खुन्थिया दं आरो 40टा सिमेन्टनि पलाव फांब्रै गरि थायो। थ' बेखिनिया बेफोर दा बारफुनो लाफुथारनाय आरो बेवहाय मोनबो आं फार्टिलाइज खालामनाय जायाखै, एकदमबारे जेनुइन गायनाल' दोननाय जादों आरो गायनाल' दोननाय जेरै दङ बेबायदिनो। थ' उननि भिडिअफ्राव आं देखायगोन फिथाइनि वेटआ बेसेबां जायो। थांनाय बोसोरफ्राव थाइसे फिथाइनि वेटआ 400निफ्राय 600 ग्रामनि गेजेराव जादों आरो जेबो फार्टिलाइज खालामाग्रा आरो। थ' बे बिबार गेवसारनाया माबायदि जायो आं दा मोनाबिलिनि भिडिअआव नोंथांमोननो देखायगोन। लोगोसे मोनसे बुंनो गोनां खोथा, बे बिबारा हराव बारनायनि थाखायनो बेहा माने जेबो बेरे बायदि एम्फौफ्रा बेखौ फार्टिलाइज खालामनो मोना, बिबारनि बिदैखौ सोबनाय जाया, बेनिखायनो हायना नाङा आरो जायनि थाखाय जों बेखौ हेन्ड परागेन खालामनो गोनां जायो। माने बेनि मेल पार्टआव फिमेलनि माबाखौ लागायनो गोनां जायो आरो। थ' उननि भिडिअआव देखायगोन आं माबायदि माबायो। आरो बेनि आंना जोलैया गासै 6 भेराइटि पियर पिंक आरो उनाव देखायनो आं नोंथांमोननो फिथाइया मोनब्लाथाय जानानै देखायगोन। बेफोरबो फैगासिनो दं, गाबोन समफोरनि गेजेराव दै गेवसारसिगोन, नैफोरो गाबोनफोर जासिगोन आरो बेयो पियर माने अर्गानिकजों बानायनाय आरो खुनु पेस्टिसाइड गैया, फार्टिलाइज गैया। आरो दानायफोरखौबो आं हाया, मानो होनबा जेरै दं ओरैनो दोननाय जादों। उननि भिडिअआव मोजां बारजोबबाथाय आं नोंथांमोननो मोजाङै देखायगोन आरो। बेयो मे जुन जुलाइसोआव बिराद गोबां बारगोन आरो आं 6 टाइम्स हारभेस्टिं माने जोंनि माबायाव गरम बोथोराव 6 टाइम्सल'सो जागोन बेयो, उनाव थान्दा जाबानो बेयो थालांगोन आरो।